Dan nih biar bahayamanni gaमियाव आलायारन सेथार लाबोदो अबावबा सरि सेथार नङा फिल्मसो उनावलाय दे उनावराय बा volunteer in charge आयारन ओमफ्राय फाइनालि दायो नै दा जोंनि गामि खाथियाव जायनारि बाजाराव आरोना जोंनि गामि खाथियावनो आलायारन मुभिखौ लाबोदों आरोना जों बयबो गुदियाव गैयै समावनो ओंखारनाय गान दं माबायदि जायो जों दा नायनो होननानै जों गोसो जाना फैबाय आरोना ओमफ्राय दायो नै जों जायगायाव फैबाय दायो फार्स्ट श'आ जागासिनो 1 घन्टानि बारबाय होननानै जों खोनानो मोनदों आरोना बोरमा खासि खेलाबो दं नै बोरमा खासिनि दाउला खासिनि खेलाया 100 थाखानो गासिबो ओमफ्राय जों दा जों बबे गेटआव हाबगोन नै जोङो फार्स्ट गेट ना सेकेन्ड गेट लास्ट गेटआव बयनिख्रुइबो लास्ट माने थार्ड क्लासाव माने थार्ड क्लासनिफ्रायसो साबसिन नुयो नोंसोर बलाव नायोबा फार्स्टनिखौसो दाम खम खालामो ना दाथ' जोंनियाव लास्टआसो दाम खम बेखायनो लास्टनिफ्राय नायबासो मोजांसिन नुयो नालाय जों क्लासखौसो नायगोन आरो volunteer बिथां जानानै नोङो खिथाहरदो टिकेटनि दामा बेसेबां दे खिथाहरदो 150 मा नाम्बाराव जिराय मोनगोन VIP सिटाव ओमफ्राय 100 थाखानिया ओमफ्राय डिनार गैया जानाय लोंनाय गैया फाग्ला माथो क'क्राझारना जानाय लोंनाय होदों मा दं जाखो आदै दखानावलाय नै दावदै एवनाय माथो बुरा जोब्बायबो गैलाबो बुरा गैला गय फाथै दङ सिगारेट बिरि बरा बायदिसिना दङ आरोना बानायदेरबावासै बोरो माथो मेथाइयानो गैला माथो दा माखौ जाबावनांगौ आयो मेथाइयानो जोब्बाय फार्स्ट श'आनो दाबो जोबाखै आरो सेकेन्ड श' दंबावो मानसिफ्रा मेला फैबावगोन ना मेथाइया बुरजा लाबावनांगौमोन ओमफ्राय आंजों लोगोआव नै ओरैजाय बिएन बड' दङ बिएन बड' आलायारन नायनो फैदों आलायारन बर'नि फार्स्ट फिचार फिल्म माबायदि मोनगोन नों नायनो दिनै मेगनजों गावनि मेगनजों नुसिगोन गोसोखौ माबायदि मोनदों गोसोखौथ' बिराद खुसि आरो जोबोद एक्साइटेड जानानै दं आरो माबायदि आलायारन नामल' खोनाबोदों उन्दै बुजिनाय समनिफ्रायनो सानजा खोरां बुंलायलायनाय दा भिडिअखौथ' जोङो बे गान जानायनि भिडिअखौ जोंथ' दा केपचारबो खालामनो हाया नालाय बेनि थाखाय सरि आरोना ओमफ्राय एसेब्लाबो नाम्बारनि माबाखौ दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरोना फारि आंनि भिडिअनि गेजेरजों दाउला खासिनि खेला सोर मोनखो लागा दाउला खासिनि खेला बेसेबां 8 मोनबाय दाउला खासिनि खेला रायजोफोर दाउला खासिनि खेला फासआव नाम्बार मा गखोब्रा लागाय 8 नाम्बार गबाय बोरमा खासि 78 ना 2 78 सोर मोनखो गैया रावबो मोनाखै नामा थाङाखै ओमफ्राय सेकेन्डआव मानि खेला दाउला खासिनि मासे ना मानै मासे सेकेन्ड नाम्बाराव जायनिया मिलायगोन बे दाउला खासि बिगोमानि जानो हागोन आरो ना मासे दा नैबेयो बोरमा खासिनि बिगोमा जानो हाबाय आरो 270 जायनियाव नांदों बे आरो थांबाय आयो थांबायनो 270 सोर मोनखो बेबा दायो आं दाउला खासिनिखौ खनसै मासे नाहरनाय गैया दाउला खासिनि मा नाम्बार बोखो 4 नैबे खनसै सेकेन्ड डिजिट नाम्बार खनबाय आङो बोरोब्रा नै मोनबाय 4बाव नै जोंना आदैया मोनसे बुंबावगोन दे आदै जाय जागोन दाउला खासिनि बिगोमा जानो हाबाय दे बोरो 1 जाबाय नै 1
वान्डाबलफोर दायो नै वान्डाबलफोर बे दाउला खासि मासेनि बिगोमा जानो हाबाय ओमफ्राय नैबे 270 ओइ जायनायाव आं बे बोरमा खासिनि बिगोमा जानो हाबाय 500आ जोबनो थाखाय बारा गोबाव गैला आरोना खस्थ' खालामनानैबाबो नेनोसै खस्थ' खालामनानै नेनोसै आरोना लोगोफोर जेखौ नायनो जोङो गोसो जानानै फैबाय जेखौ जों दा खस्थ' खालामनानै नेनानै सेकेन्ड श'खौ जों नायनानै थांनोसै गावनि निजि मेगनजोंनो आलायारन मुभि जोंनि बर'नि गिबि सावथुन बे सावथुनखौ जोङो दायो नायनानै थांसै आरोना गावबा गावनि मेगनजोंनो जों टिकेट लानो थाखाय टिकेट काउन्टाराव थांगासिनो दङ आरोना एक्सनखौ दाननाय जागोन ना 150खौ दाननाय जागोन नोंथांमोना नायदो आरोना ओरैनो टिकेट काउन्टारा नैबे काउन्टार नाम्बार 1 नो ओइ बेसे टिकेटालाय 100 थाखा ना मा हाजिराय मोनगोन सियाराव उनाव ना फार्स्टआव एखे जोब जेनेरेल 100 थाखाल'खा बेयावथ' 150बो दं 150 दंमोन बेयो दा जोब्बाय 500मोन सेकेन्ड श'आव गैला जेनेरेल 100आ होमबालाय जोङो दायो गांनै दा लानोसै आरोना बिराद गोसो जानानै फैबाय जोङो आलायारन सावथुनखौ नायनो बर'निनो सावथुन नङा होमबा आलायारन दा जों नायनो फैबाय आरोना दा बिथांमोना खस्थ' खालामनानै लाबोदों बिथांमोना दा जोंनो खस्थ' खालामनानै नायनि गेजेरजों जोंनो बिथांमोना दिन्थिनो थाखाय खाथियाव लाना फैबाय आरोना बहुत धन्यबाद दा जोङो नायनो थाखाय जे टिकेटखौ लाबाय बोरो टिकेटआ नै सनाफोर नुबाय नायदो सावथुन आलायारन दा जोङो सेकेन्ड श'नि आलायारन मुभिखौ नायनो थाखाय जोङो दा टिकेट लाखाबाय नैबे बाबुनि गांसे आरो आंनि गांसे गासै टिकेटआ गांनै दङ खिन्थाहरदो रायजोफोरनो टिकेटनि बेसेना बेसेबां 100 रुपिस अनलि फार्स्टआ जोब्बाय आरोना सनाफोर फाइनालि ओमफ्राय जों दा सेकेन्ड श'निखौ जोङो हाबनानै नायनो मोनसिगोन फाइनालि नै दायो फार्स्ट श' नायग्रा रायजो राजा बिथांमोना ओंखारबाय लागाव ओरैबायदि मानसि जाखादों दा नै नायदो सनाफोर आलायारन दायो फाइनालि फार्स्ट श'आ जोब्बाय आरोना ओमफ्राय दा सेकेन्ड श' फैगासिनो सेकेन्ड श'खौ जों दा टिकेट दानखाबाय आरोना दा जोङो फाइनाल श'आव हाबनानै नायसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै सेकेन्ड श'नि नायगिरि रायजो राजा बिथांमोना गोबां लोब फैनानै दंफैखायो टिकेट दाननानै ओमफ्राय दा जोङो फाइनाल श'आव हाबनानै सियाराव काउबय जिरायनानै जों दा नायसिगोन आरोना आलायारन मुभि ओइ बाबु माला फैदों नोङो आङो मानसि लांफैदों गाननायला गाना नायगोन नायगोन दा नायनांगौलै नङा होमबा नायनांगौ मा गानदोंमोनलाय आलायारन बरिया बरिया दा नै ओंखारजोब्बाय आरोना गोबां रायजो राजाफोर फैदों आयौ बिदिनो नायनांगौ रायजोफोर ओंखारब्लाबो जोबा नै रायजोफ्रा बिराद दोबै फैनानै नायफैखादों आलायारन माबायदि मोनखो मादै मोजां ना आलायारन बर'नि नालाय मोजां ना मोजांनो नै आनै माबायदि नुखो गाना मोजाङैनो ना नैबे आबैया जा खस्थ' खालामनायबो नायफैदों नै थखन लानानैबाबो नैलाय आदा गाना माबायदि नुखो नायनानै आलायारना मोजां मोनबाय ना दे ओरै नै दाबो ओंखारखांजोबा फार्स्ट नायग्राफ्रा नानिमोन गानखौ नायना माबायदि मोनखो खिथादो दे मोजां मोनदों ना दे मोजां मोनदों होनना बुंदो आं लाजिहाय नोङो जा माने लाजिहाय माने मोजां मोनदों आरो ना मोजां ना नायसै जों दा मेगनजों ना नङा होमबा नै बाबुमोनाबो जोंना नै टिकेट गेटमेन सिकिउरिटि बिथांमोना एकदम टिकेट कालेक्सन खालामदों आरोना नै एकदम टिकेट नङाबा साथिबो हगारखाया आरोना सिकिउरिटिफ्रा सिकिउरिटिबो फ्रियाव सोदोब्रा बिदि गैया लागाव सानैल' फ्रियाव सो आरो आयौ फ्रियाव सोखायानो सयथिबो नागिरबाय दे हाबदो लासैनो
ओइ बाजै सना मा ओंख्रि जाना फैखो आयो बाजै सना हा ओरैनो नायना बुंदोब्रा नै गामि गोजान गोजाननि फैलाजोब्बाय दे हाबबो लासै लासैनो आयु नै बावरिफोरसो फैबावबायलै बिजामजो जानायफोर दे फै थाबनो हगारानो जोंबा सोंदोंमोन फाइनालि नैबे गेट नाम्बार 1 आरोना ओमफ्राय गेट नाम्बार 1 दा सोगासिनो एकदमबारे सासेबो फ्रियाव हगारखाया आरोना गासिबो टिकेट दाननांगौ गोरलैबाबो दे सानै गोदोनि आलायारनखौ नायनांगौ ना औ नायनांगौ सिक्सनि बोरायखौ दे ओइ गथ' बाजानायखौ लागोन ना लाया गथ' बाजानायखौ लायो सेस दाना बाजासो नागिरदोंमोन आंहा फाइनालि जों दा गेट सिङाव हाबनोसै नै जोंना सासे लोगोनाव दंखायो टिकेटआ दा होनानै हाबसिगोन आरोना आयौ बाज्रिबाय माइरिबो सिकिउरिटिफोरा नखाय सासेबो हगारखाया आरोना गथ' गोरलै बानायखौबाबो टिकेट लायो आरोना बिराद जारलाखा आग्लासो आरो खनसेबाव डाबल चेकिंलै माइरिबो नै मानसिया ओरैबायदि जाबाय आरोना नै नायदो ओरैनो मानसिफोरा बुंजोब्बाय आरोना रायजोफ्रा एकदम पर्दाया नै बिथिंजाय फाइनालि सनाफोर आलायारन मुभिखौ दा दिन्थिनो थाखाय नाम्बार देखायसिगोन आरोना लोगोफोर नै नायदो दायो टाइमा 10ता जाहां जाबाय आरोना 10ता जानो अनलि 10 मिनिटल' बाखिसै ओमफ्राय दायो नै आलायारन मुभिनि दायो नाम्बार ओंखारबाय आरोना नै दा जागायबाय नै आलायारननि मुभिनि फार्स्ट श' आरोना नैबे खर'नि थुसिखौ एसे बोख्लायफैनोसै आंहा आख' फाख' जाबाय हामफेयालाय बबे जायामोन होनबा हास्लाबाखै आइयाबो माबा माबि खामानि मावदों नोंथाङा लेखा फरायनाङामोन फरायखांबाय फरायदों होननानै नङा नों आंखौ थगायदों नों आंखौ गाज्रि मोनो बेनिखायनो एरा खालामो बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव आं नोंखौ बोरै बुजायबावनो हर बिदिबा जानोसै आं बाह बेसे समायदों आंलाय सानदोंमोन दैनि नाया दैखौ लोंनो रोङा नाथाय दिनै गोमबोर जोहोलावनि आखला नंखाय फोरमान खालामबाय आब' नोंनि गोसोआ मानो एफा गाज्रि आंनि गोसोआ गाज्रि ना नोंनिया गावनि गोसोआ गाज्रिखायनो जेरावबो गाज्रिखौल' नुयो मानो दाना जाहाय हिनजाव लाजिनबो रोंला दाहोनाजों गुलि खालामनो बागदावलि सुनसिनि थांमानि जाया मा हायना दाया बेनो नोंनि गोदै रावजों फाव फान्दायनायाव बिनि गोसोआ फाग्लि जानो हमदों हायना बाह एसे गोहो दाहोना बारायानो आंखौ मोनबार' माहाजोननि फिसाजोखौ रागा फोजोंलायनो हाथारबाय लागासै 2 आवार्स आरोना जोब्बाय दानि ओंखारनायनि फाला दायो आं बेखौ माबा आलदासो होखागोन आलायारन लोगो होगोन आं फाइनालि सनाफोर दायो जोङो आलायारन सावथुनखौ जों नायनानै फैबाय आरोना ओमफ्राय दा नै न' लांग्रानि साखाथियाव जोङो दा गसंनानै दंथ'यो दा नोंथांमोनजों बाय लानो थाखाय आरोना ओमफ्राय आलायारन सावथुनखौथ' नायबाय जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनबाय जाबायदि नायनो गोसो जादोंमोन जाबायदि हाबिलास जादोंमोन बे हाबिलास एबा नायनो लुबैनायखौ दिनै मोगथाङाव जाफुंसार होबाय आरोना जोनोमावबो नुफेराखै माने बे सावथुना माने आं मोदोमावनो गैयामोन आरोना बै समाव जोनोमानो गैयामोन ओमफ्राय दायो आङो दासिम माने आङो बेबादि बोसोर बैसो जायाखै नालाय अनलि दासो
30 जाहां आरोना दायोथ' 37 बारबायनो बियो सावथुना ओमफ्राय दायो नै मोगथाङाव नुनो मोनबाय आरोना माने आङो नुवाखैमोन बिएन बर' ब्लग जोंना मा होनो बिराद गोजांदों आं आलायारन नायनानै मोजांबो मोनबाय गोजांबायबो फिल्माथ' बिराद मोजां बरिया रायजोफ्रा बयबो नायदो गावबागाव खाथियाव लाबोलायोबाथ' नायलायदो बयबो दा लोगोफोर एबा सलाफोर आं दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै आं नोंथांमोनजों फोसावबाय आरोना ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै लाइक शेयार साबस्क्राइब एबा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो नोंथांमोनहा जायफोरा आलायारन सावथुनखौ नायखांबाय एबा नायखाङाखै बेनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरोना सोर सोर नायखो सोर सोर नायाखै ओमफ्राय दा मा होनो जों भिडिअखौ बेखिनियावनो मोनाबायबो दायो 1ता जाहां जाबाय माने बयबो उन्दुदो बयनिबो गुड नाइट बयनिसिम गुड नाइट बयनिबो जिउआ गोजोन थाथों बेनोसै आरोना अके बाय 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 बाय